खुलुमबाय बयनिसिमबो दिनै जों बे प्रेस मिट होनो गोनां जादों माने अल बिटिआर कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघनिफ्राय माने अल आसाम ट्राइबेल संघ बिटिआर कोअर्डिनेशन कमिटिनिफ्राय बे प्रेस मिटखौ खालामनो गोनां जादों। बे प्रेस मिट खालामनो गोनां जानायनि जाहोना बेनो जोंनि बिटिआर ट्राइबेल संघनि जइन्ट सेक्रेटारि अनिल औवारी बिथां दङ आरो जइन्ट सेक्रेटारि जन कनभेनर सपन बसुमतारी बिथां दङ आरो जोंनि सोद्रोमा बिथांमोन दङ। जे दिनैनि प्रेस मिटनि जाहोना बेनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा महकुमानि बासबारि ओनसोलनि फाग्लिजरा मोनसे ओनसोल फाग्लिजरा पार्ट आरो बाहाय मुवामारि पार्ट दुखिसुखि बे मोननै मोनथाम पार्ट गोग्लैदों। बेवहाय आदानि कम्पानिनि मोनसे थार्मेल पावार प्रजेक्ट बेवहाय माने बसायनायनि बेखौ बेवहाय प्रतिष्ठा खालामनायनि मोनसे दासान्दि जोबोद बे बाथ्राया सोलिगासिनो दङ आरो बे बासबारिनि पर्बतजरानि बासबारिनि बे ओनसोलाव बसायनो नागिरनो थांनाय थार्मेल पावार प्रजेक्टखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे आरो बिनि एगेन्सै प्रतिबाद खालामनाय ससियेल मिडियायाव नुनो मोनबाय थादों। रायजो राजा बयबो नुबाय थादों। बे गामिनि जे मोनसे गामिनि फाग्लिजरा होननाय गामिनि माखासे जाय साथाम साब्रै मानगोनां बिथांमोना हा हु थांगोन बिथांमोना हा हु थांजागोन बिथांमोना प्रतिबाद खालामनायजों लोगोसे माखासे रायजो राजाया प्रतिबाद खालामदों। बेबायदिनो माखासे दल संगठन बबेबा आफादाबो बेयाव थांनानै रायजो राजाफोरजों बे हा थांजागोन व्यक्ति बिथांमोनजों नुजाथिनानै माने ससियेल मिडियायाव बाइट होनाय ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनाय बिबुंथि लाखिनाय जों नुनो मोनबाय थादों। बेखौ लानानै दान्थे बिदान्थे दासान्दि जागासिनो दङ आरो माखासे बे पर्बतजरा ओनसोलनिनो एबा बे बासबारि ओनसोलनिनो गोबां रायजो राजाया बेखौ प्रतिबाद खालामाखै जे बे डेभेलपमेन्ट बे मोनसे डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टआ जानांगौ बेखौ नांगौ होननानै गोबाङानो माखासे रायजो राजाफ्रा बेखौ माने बिबुंथि लाखिदों। बे थार्मेल पावार प्रजेक्टआ बेवहाय जानांगौ होननानैबो माखासे रायजो राजाया बे ओनसोलनि माखासे गामिनि रायजो राजाफ्रा सापर्ट खालामदों जे जोंनो डेभेलपमेन्टखौ नांगौ। पर्बतजरा ओनसोला जोबोद मोनसे गोग्लैसोनाय बे डेभेलपमेन्ट गैयै मोनसे ओनसोल गतिके गासिबो डेभेलपमेन्टखौ जोंनो नांगौ बेयाव जानांगौ होननानै माखासे रायजो राजाफ्रा सापर्ट खालामदों। दा दिनै बेबायदिनो जों ट्राइबेल संघआ दिनैसिम जों रादाब बिजोङाव जेबो बिबुंथि होआखैब्लाबो बिनि रियेक्सनखौ जेबो होनाखैब्लाबो जों बे ओनसोलाव थांनानै बिटिआर कोअर्डिनेशन ट्राइबेल संघआ जों बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों सानसुमै बिथांमोनजों मेलेमजिबि बिथांमोनजों दल संगठनजों जोङो सिङाव थांनानै जों बेखौ मोनसे भाब बिनिमय जों इन्टारेक्सन खालामहैबाय थादों आरो बे थासारिखौ आरो सोरनि साननाय हनाया मा बिनि माने गाहाम आरो गाज्रि उपकारिता आरो अपकारिता बेफोरखौ जोङो संबाय थादों आरो बिनि खौरांखौ जों लाहैबाय थादों। लोगोसे जोङो अफिसियेलबो सार्केल अफिसाव आरो एसडि सिभिल पर्बतजरानि एसडि सिभिल अफिसाव बिनि हा हुनि माबा मोनसे सिजिल जाबाय नामा बेखौ एलाउ खालामनायनि बेखौबो जों खबर लाहैदों। नाथाय अफिसियेलि जेबो इन्सट्राक्सन बा जेबो इनफरमेसन जों मोननाय जायाखै सरकारि अफिसियेल भाबै। बेबायदि हिसाबै जों माने प्रेस मिटखौ एबा रादाब बिजोङाव जों माने जेबो बुंनाय जाथ'वाखैमोन। दा बेवहाय जोंनि बाथ्राया बेनो कोअर्डिनेशन कमिटि ट्राइबेल संघआ जों बेखौनो बुंनो सानदों जे आसलथे जों ट्राइबेल संघआ डेभेलपमेन्टनि बिर'धि नङा जोङो डेभेलपमेन्टनि हेंथा नङा। जोङो ट्राइबेल ओनसोलनि ट्राइबेल मानसिफोरनि डेभेलपमेन्टखौ गासिबो डेभेलपमेन्टखौ माने शैक्षिक माने सामाजिक आरो गासिबो सामग्रिक उन्नतिनि थाखाय ट्राइबेल संघनि संबिजितआव ट्राइबेल संघआ खामानि मावनांगौ। रायजो राजा आरो सरकारजों हेफाजाब खालामनानैब्लाबो ट्राइबेल जनजाति मानसिफोरनि उन्नयन खालामनायाव जोंहा संबिजितआ लिरनाय दं। ट्राइबेल संघआ बिनि सायाव खामानि मावनांगौ। दा बाथ्राया जादों बे थार्मेल प्रजेक्टनि माखासे हेंथा खालामदों बे जानो नाङा बिनिफ्राय गोबां खहा जागोन गोबां हा हु थांगोन आरो बिनिफ्राय माखासे पलिउसननि बाथ्रा बेखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जागासिनो दङ। माखासेया होनदों जे गुबुनाव जे डेभेलपमेन्ट जादों जोंनावबो बे जानांगौ होननानै बुंदों। जादों ट्राइबेल संघआ बेखौनो बुङो जे बेवहाय माखासे
सरकारनि बाथ्रा फैदों जे सरकाराबो बै जाय बिथांमोनहा हा हु दङ साथाम साब्रैसो हा हु थांजागोन बिथांमोनखौ लानानै रायलायबाय होननाय खोनानो मोनदों। दा बेवहाय माखासे बाथ्रा फैदों जे जाय मानसिफ्रा एक्सपार्ट नङा बे कम्पानियाव बे टार्मिनेल माने बे प्रजेक्टआव जाय मानसिफ्रानोखि स्किलनि मानसि नङा जाय एक्सपार्ट नङा बिथांमोनहा बाहाय सरकारा बुंदोंबाबो साख्रि बाख्रिखौ मोननाय नङा। बेवहाय एक्सपार्ट मानसिफ्रा स्किलनि मानसिफ्रासो साख्रि बाख्रिखौ मोनगोन। गतिके बे ओनसोलनि जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा बाहाय डिप्राइभ जागोन बन्चित जागोन होननानै मोनसे आशंका जादों। बिनि थाखायनो जों सरकारखौ बिटिआर सरकारखौ जिहेतु हा हुआ बिनि हाया कमप्लिट बिटिआर सरकारनि आखायाव दङ। बिटिआर सरकारा एनअसि होब्लासो बियो जागोन। जुदि बियो जानांगौब्ला बिटिआर सरकारा जुदि बेखौ गमामायैनो बे डेभेलपमेन्टखौ पर्बतजरायाव हरनानै बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ पर्बतजरायाव हरनानै मोनसे डेभेलपमेन्टनि अंश हिसाबै जुदि हरनो सानदोंब्ला जों बिटिआर सरकारखौ बेखौनो खावलायनो नागिरदों जे बेवहाय जोंनि बे बासबारि ओनसोलनि पर्बतजरा ओनसोलनि बिटिआर ओनसोलनि बिसेसकरि ट्राइबेल सुबुंफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा माने बेकार जायनाखि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दं लेखा गोरों जाहाथे नैबे टेक्निकेल उसुबिदाया जाहाथे बाधा जाया जाहाथे साफ्रोमबो बे ओनसोलनि जोंनि ट्राइबेल लाइमोनफ्रा जाहाथे ट्राइबेल मानसिफ्रा जाहाथे सुबिदाखौ मोनो साख्रि बाख्रिखौ जाहाथे मोनो। दिनै स्किलनि मानसि नङा होननानै एक्सपार्ट मानसि नङा होननानै जुदि बन्चित जायोब्ला बियो माने जों बाहाय सापर्ट गैया आरो। गतिके बिटिआर सरकारजों खावलायनो नागिरदों बेखौ एनअसि होनायनि सिगांनो जोंनि बे पर्बतजरानि एबा बे बासबारि ओनसोलनि एबा बे गामिनि थागिबि बिथांमोनहा जायफोरनाखि हा हु एसे एनै थांजागोन बिथांमोनहा जे रोखा बिथांमोना कम्पेनसेसन माबायदि सुबिदा मोनगोन बिथांमोननि जेनाखि बेनिफिट बे बेनिफिटखौ 100% बिटिआर सरकारा जाहाथे रोखा खालामग्रोयो जाहाथे सुक्तिबद्ध खालामग्रोयो जों बेखौ बिटिआर सरकारखौ जों खावलायो जों दाबि दिखाङो। बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ बसायनानै रायजो राजानि बेवहाय उपकार जागोनब्ला बेवहाय जुदि ओनसोलनि मोनसे डेभेलपमेन्ट जागोनब्ला बेयावनो थाबथायालासे ओनसोलनि बे ट्राइबेल मानसिफोरनि जाहाथे 100% उपकार जायो। साख्रि बाख्रिखौ स्किलनि मानसि थायाब्लाबो एक्सपार्ट नङाबाबो माबायदि राहाजों साख्रि बाख्रिखौ मोनगोन बेखौ बिटिआर सरकारा रोखा मोनसे सुक्तिबद्ध एग्रिमेन्ट खालामनानै जोंनो स्पष्ट खालामनायखौ जों बिटिआर सरकारखौ दाबि खालामो। जों बिटिआर सरकारखौ खावलायदों। बेवहाय गिबियाव बेवहाय गोबां न'खरा गामिया खारनांगोन होननानै खोनानो मोन्दोंमोन। नाथाय बेवहाय जों तदन्त खालामनानै नायदों आरो गोबाङानो बेवहाय नायबाय बेवहाय मोनसेबो न'खर खारनांगौ गैया होननानै उनाव रोखा जादों। मोनसेबो न'खरखौ खारनांगौ जानाय नङा मोनसेबो गामि बेवहाय खारनांगौ जानाय नङा होननानै जों मोनसे सुलुंनिफ्राय मिथिदों। आरो माखासे हाखौ बिटिआर सरकारा बिथांमोननो एलटमेन्ट होगोन हानि लेखा खालामनानै होगोन आरो बे गामिनि रायजो राजाफोरनि माखासे थांना थानाय जिउ खुंनायनि थाखाय माखासे हाखौ बिथांमोननो एलटमेन्ट खालामनानै होगोन होननानै जों मिथिनो मोननाय जादों। जों बिटिआर सरकारजों जों रायज्लायनो मोननाय जायाखै। बे आयदाखौ लानानै बिटिआर सरकारजों जों ट्राइबेल संघआबो रायज्लायनो होननानै जों मैया डिसिसन लादों। दा जेखियानो जाया मानो बेवहाय माखासे बे बासबारि ओनसोलनि सासे गावबुरानिफ्राय जों जे बिथांनि अपिनियननिफ्राय मिथिनो मोनदों जे बिगासे हा होनायनि बाथ्रा बुंदों होननानै बिगासेल' हा होनो नागिरनायखौ जों बेखौ साबजानाय मोनाखै। बिनि खबरखौ जों लाफिनदों जे बिगासे हा होनायनि बाथ्राखौ बिटिआर सरकारा बुङाखै होननानै जों खोनाफिनदों। जों खबर लानानै जे बेवहाय जथ'पजुक्त नांगौ बायदि हाखौ बे गामिनि रायजोफोरनो होनायनि उनावसो बेखौ सिद्धान्त लागोन होननानै मिथिनो मोनदों। आरो बिगासे हा होनायखौ जों ट्राइबेल संघआबो जों मानिया आरो। दा बिनि थाखायनो बावैसो सिगां बे ओनसोलनि गावबुराफ्रा रायजो राजाफ्रा बे गामियाव मोनसे मिटिं जादोंमोन। बे मिटिंनि खौरांखौ जोंनि ट्राइबेल संघनिसिम होफैनाय जादों जे जुदि मोनसेबो न'खरा जुदि जोंहा खारनाङाबा गामिया जुदि बेबायदि हेरेसमेन्ट जायाब्ला आरो क्षतिपुरननि नामाव जुदि जोंनो बेनिफिटआ जुदि हानि सोलाय बेनिफिट होयोब्ला आरो जुदि साख्रि बाख्रिनि बेलायाव स्किलनि मानसि नङाब्लाबो एक्सपार्ट मानसि नङाब्लाबो बिटिआर सरकारा जुदि मोनसे सुक्तिबद्ध खालायोबा जे बेसेबां पार्सेन्ट बेहाय साख्रि बाख्रि मोनगोन गमामायैनो बेखौ रोखा खालामनानै बे खामानिखौ मावजानो जों ट्राइबेल संघआ जों बिटिआर सरकारखौ खावलायदों। जों दाबि खालामदों। बिटिआर
ट्राइबेल संघआ जोङो माने प्रतिबादनि नामाव जेरावबो प्रतिबाद खालामनायानो जोंनि थांखि नङा जे ट्राइबेल संघनि संबिजिराव दं जे ट्राइबेल मानसिफोरनि गासैबो उन्नयननि थाखाय जौगाखांनायनि थाखायबो जों खामानि मावनांगौ जानानै फैदों दा बेनि थाखायनो बिटिआर सरकारजों बेजों लोब्बा थानाय मोनसे बे बासबारि ओनसोलनिफ्राय निफ्राय जेराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ 20 एनुवेल कनफारेन्स खालामनानै 1988आव बासबारियाव जारिमिनारि कनफारेन्स खालामनानै बड'लेण्ड मुभमेन्टनि सुजुनाया बेयाव जादोंमोन आरम्भआ बे बासबारिनिफ्राय काजिगाव साब डिभिजनसिम पर्बतजरा महकुमानि हेडक्वार्टार काजिगावसिम फैनाय लामाया दिनैसिम गोग्लैसोनानै दङ बिनि मोनफ्रोमबो दालाङा गाज्रिजोब बे दुखुनांथाव बाथ्रा बे सोनाब ओनसोलनि पर्बतजरानि सोनाब ओनसोलनि मानसिफ्रा पर्बतजरानि महकुमायाव फैनो थाखाय जम जाथना भुगिबाय थानाङो ओंखायनो जोङो बे लामाखौ बासबारि टु काजिगाव लामाखौ बिटिआर सरकारा नोजोर होनानै दिनैसिम बे लामाया मोजां जायाखै आगोलनि जेनाखि 15 बोसोरनि आगोलनि सरकारनि लामायावबो बिथांमोननि दिनावबो मोजां जायाखै बेनिखायनो बे बासबारि आरो काजिगाव लामाया मोजां रोखोमै जाहाथे बिटिआर सरकारा आखायाव लायो फाहामो बेनि थाखाय जों बिटिआर सरकारखौ दाबि खालामो क'क्राझारनि CITआव मुं थिसन्नो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ डिप्ल'मा बिटेक एमटेक बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhDनि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FPT, CAI आरो AMT BTEC प्रग्रामाव दङ CE, CSE, ECE, FET आरो IE MTEC प्रग्रामाव दङ WRH, CSC, FET आरो GET बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhDनि थाखाय CE, CSE, ECE, FET, IE, ME, फिजिक्स, मैथमेटिक्स केमिस्ट्रि आरो HSS बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन डिप्ल'मा बिटेक आरो एमटेकनि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो PhDनि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query 2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन